जों हाग्रामा बिथांनि सनाखौ जों लुगैयाबो आरो जों मोनाखैबो। जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआव बनजार दैमारिनिफ्राय जोंहा जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो जों बिथांनि न'आव थांफेराखैबो, जों बिथांनि न'खौ सिनायाबो। जोंहा आरो बे बनजार दैमारिया जोंखौ नैबे 5 बोसोरा जोंखौ जोंनि उत्तर मुरमेला माने 5 बोसोर गेप्स दोनगोन नायफिनखाया होनना बुंखादों। दा बेनिखायनो जोङो बनजार दैमारिजों जोंहा जेबो माबा गैखाया आरो। बिथां हाग्रामाया बुंदोंमोन गोदान हाबा जानायफोरनो सना 1 तला होगोन होननानै, जों मोननो हायाखै। सार बिथां हाग्रामा महिलारि सारालाय बुंनायखौ जों खोनादों, माने मोनथिदों। हाबा जादान हिनजावफोरनो 2 तला 1 तला सना होगोन होननानै बुंनायखौ जों खोनादों। नाथाय जोंनो बेफोरखौबो नाङा, जेनेबा जों बेफोरखौ मोनाबाबो जेबो अरजाया, जाहाथे रायजो राजाफोरनि थाखाय सुबिदा खालामनानै होयो, लामा दथाफोरखौ मोजां खालामनानै होयो। गोबां स्टुडेन्ट गोबां फरायसा फरायनाय दङ बेयाव, जेनेबा थांलाय फैलायाव गासैबो जेनेबा गारिजों थांनो हाया, साइकेल मटरजोंबो थांनाय दङ, बेफोरखौबो जाहाथे लामा दथाफोरखौ मोजां खालामनानै होयो, फरायनायनि फारसे सुबिदा खालामनानै होयो। आरो बिथां बनजार दैमारि सारनियाव जोंफोर जेनेबा सानसे समाव जोंफोरबो स्टुडेन्टमोन, नाथाय बे समाव जों माबा फर्म फिलापनि थाखाय एबा फर्म फिलापाव जोंनो उमुखिनि रां नांगौ सार, जोंनो बेसेबां, जोंहा गोबां गोरिब न'खरनिफ्राय फैदों सार, जोंनो बेबायदि थाखाखौ हो, जोंनो बेबायदि एडमिसन खालामनो थाखाय फर्म फिलाप खालामनो थाखाय होनना बुंनायाव सारा जोंखौ जाबाय नोंसोर जाबाय एबसुआव थाग्रा बा एबसुनि नोंसोरनि न'खरा एबसुजों लोब्बा दङ, बेफोरबायदि मानसिनो जों बोरै होनो हानो, नोंसोर जोंनि BPF भटखौनो होआखै होननानै। नाथाय जों गोबां 17 बोसोर बे समावथ' जोंबोथ' बे BPFनोनो एबा नांगोलनिनो सावगारियाव भट होनानै देरहाहोना हरनाय, बिसोरखौबो जाहाथे उनाव बिसोर देरहाखांनायनि उनाव बा गावसोरनि गादिखौ मोनखांनायनि उनाव बिसोरो जोंखौ बावगारबाय बा जोंखौ नेवसिबाय, बा लामा दथाफोरखौबो नायफिनासै, गावसोर माने राननानै जाबाय बा सोरनोबा होबाय, हरफोराव रानबाय मुस्रि बा कम्बल, बेफोरखौ जों जेबो मोनसेबो मोननो थाङाखै जोङो। जेनेबा इखिनिखौनो सार, आरो जाहाथे इयुनाव फैबाय थानाय दिलीप कुमार सारा जाहाथे बेफोर गासैखौबो सुफुंनानै होयो, बिनि थाखाय जों आसा फारिनाय थाबाय। आरो जोंनि महिलाफोरा जाहाथे सेल्फ हेल्प ग्रुपफोराव मोजाङै मोजां जेने लनफोरखौ मोननो हायो, बेफोर लनफोरखौबो जोंनो बनजार दैमारि सारा होखायासै, माने जों मोनखायासैआनोखा। आरो जों दा जोंनि जोंनि आइमोननि समावबो माने मोनसेबो लन मोननायनि जों खोनाबोआसै आरो जेनेबा। आच्चा, जों थारमाने एकदम BPF पार्टिखौ जों माने मस्थ' हामा मोनदों। दलं आलि नाना रखम एकदम माने मोजांखौनो मावा। दिनै 10 लाखनि मावो, 1.5 लाख 1 लाखनि खामानि मावो। जों बिनि थाखाय जों दिनै थारमाने जों रायजो राजाफ्रा माने एकदम सोलायथारनो बुद्धि आबा सोलायथारनो जों मथ्लब खालामदों। आरो जों बैसोआ बेसे जाखो? आंनि बैसोआ जाबाय 67 बोसोर। 70 पेन्सन मोनदों ना? आं मोनाखै, जेबो मोनाखै। मानो? जों सरकारनिफ्रायथ' फैगासिनो दङ। जों माने खामानिखौ मावना लायाखै। जों जाबाय हालि खदालनि मानसि, हालेवबाय थानाय, उदैनिफ्राय मोसौ गुमनाय, हालेवनाय। जों दिनै बिराद असुबिदा मोनदों रायजो राजाफ्रा बिसोरनि खामानिखौ जेमान मावदोंब्लाबो मोजां मावा। ओइ माबा दलं मावो, ओइ माबा आलि मावो, मोजां मावा। ओइ दा पश्चिम पानारियाव मोनसे माबा मावबाय, मुरमेला, साहा मुरमेला, बिसोरनि खामानिया जेबो जाफुङाखै। नै दलं मोननैसो दङ, माबा मावबाय गड़ बस्तियाव, पश्चिम पानारिनिफ्राय फैनाय। माने बनजार दैमारि बिथाङाथ' बुंदोंना बे साहा मुरमेलायावनो जोबोद मोजां जाबाय लामाफोरा थांलाय फैलाय। जेबो गैया, बनजार दैमारिया जेबो मावाखै। मावदो खालि बे माने खना खनि माने फैसानि बाथ्रासो जाहोनाय, केबानाय, अमा जाहोनाय, केबा जाहोनाय, खमा राननाय हराव, नङा होमबा? बेबायदि नङा। रायजोखौ मोजां सालायनांगौ गोनांबा माबायदि सालायनांगौ बेखौ बे रोङाखै। जों बेनि थाखाय जों माने सोलायनो सानदों, नङा होमबा? जों बिराद गाज्रि मोनबाय। जों बे पार्टियाव जों 16-17 बोसोर बेखौ नायबाय, बिसोरखौ हाग्रामा मुंखौ बिसोर जेबो खामानि मावासै। मा मावदों रायजो राजाफ्रा मिथिगौ ना? मोनसे मोजां खामानि मावासै बिसोरो। आरो दा जिथु खामानि मावदों माबाखौ इसोरखौ होफिनबा बेखौनो मावफिनगोन बिसोरो उल्था। जेब्लाय जों माने UPPनो जों एकदम भट होथारनांगौ आरो जाथारनांगौ, माने सोलायथारनांगौ आरो ओरैबादि। जोंनिया जाबाय दिलीप बर', दिलीप देरहागोन ना? देरहाथारगोन होनना बुंदों, आं बुंखाबाय। जों 17 बोसोर जों जितु नांगोलनि माबायाव
जेनेबा BPA पार्टिखौ माने जों थाबायाब्लाबो जों दिनैसिम बिथांमोनानो जितु सरकार दाबाय बे सरकार दानायाव जितु जोंनिफ्राय गोगोम माने जोंखौ माने जों जाखिनाखौ जों लुगैदोंमोन बे लुगैनायनि खाबुआ जों मोनदिया बेनिखाय जों दिनै बे मोनसे माबाखौ जों गोदानै माने सालायनो थाखाय जों गोसो राजि दङ आरो दानि बे मोनसे सरकारा थाबाय थायोब्ला माने जोंहा जेबो खामानियाव जोंहा जानाय नङा दा बिनिखायनो जों सानदों मा दा जों UPPLखौ जों बे सापर्टखौ जों माने थिखांनो थाखाय बा दैखांहरनो थाखाय बिथांखौ माने सामलायलांथो होननानै जों गोख्रोङै जों सापर्ट आरो लोगोसे जों आरो किसुमान जोंनि गांनाय उखैनायफोराबो जाफुंगोन नामा दा बिनिखायनो जों रायजो राजानि फारसे मदद आरो रायजो राजा मोनसे जाबायदि जों दिनै मेल मिथिंखौ नुजाथिफैदों बेफोरबायदि गासै रायजो राजायानो मिथिजोबगो बेनिखायनो आं बिथांमोनखौबो जाहाथे सापर्ट खालायो जाहाथे UPPLखौ जाहाथे बे UPPLआ जाहाथे अरायसम जौगाना जाहाथे जोंनि राजनितिखौ सामलायलांनो हायो आरो गोजौ थांखियाव जाहाथे बिथांमोना थांनानै सावरायनानै दुखिया सुखियाफोरखौ जाहाथे नायफिनो बेनि थाखाय आं बिथांखौ अनुरद खालामना साबायखर होबाय।